Hi guys, नै जोङो दिनै साक सेन्टाराव ना मा आं जायखिया मोजाङै जायखिया एक्सारसाइज खालामनो लिंफैदों न' खाथिनि मादैया आइखौ बेखौ नायनो थांनो नागिरदों आरो मा खालामदों बेफोरखौ नायनो आरो दाख्लै दै लोमनायालाय एसे खमायफिनबाय दिनैनिफ्राय जि मोजां सान्दुं दुंदों गोबावनि उनाव दिनैसो दिनै 21आवसो माबाय आरो सान्दुं दुंबाय आरो एफाबां गोबाव 10 दिन 11 दिनसो हाबाय खोमा अखाया खालामगासिनो एक्सारसाइज बेखौबो लोमजोबदोंमोन एक्सारसाइज खालामगासिनो योगा खालामगासिनो योगा खालामग्राफ्रा जोंनि आइबो दं दैफ्रा रानजोब्बाय साब सेन्टाराव योगा खालामफैदों नैफोराव जि ना मोनो जों गोदो उन्दैयाव ना बोनसोगारोमोन बिरादनो दैया रानजोब्बाय आरो इसा न'आबो लोमदोंमोन मेन रड बे फिल्डआव माइ गायनायाव जों गोदो गेलेयोमोन उन्दैयाव इसोरनि आइमा जोंखौ होसोहरबाय थायोमोन ओमफ्राय बेलासियाव 2-3 गेलेनानै दावराव खालामनानै डिस्टार्ब जानाय Bahaya. Ini nak ayah sindang. Ini jangan ayah. Untuk ni bedi sini, tentu ni bedi. छोड़ो यहाँ बता नम jadi mau anjep bay no pas ngasih dah nih jangan omaya no tahu ngasih nih mak kali ngasih sini ada kayak ayah nunggu rapi nama. Lah. Kalau keke. Bye Indaki. Ani ni video ko. Jelas sunai naik takai. Goodbye, thank you. Bye. Thank you logo for running video ko jelas sunai naik takai.